नैबे हाम्फेयाबो जाया दाउदै जागोन नामाथाय दिनै जागोन नामाथाय जागोन जाया आरो बेजों लोगोसे लिंकखौ बेसेबां सेयार खालामदो दा बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं नालेंखर जागासिनो लेथ्राथ्रानो हाय एभरिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनांगौ बिदि थुयो आरोना मबाइलखौनो इदिट खालामबा गिजिरनाय थांखौ आरो बेजों लोगोसे लिंकखौ बेसेबां सेयार खालामदो दा बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं नालेंखर जागासिनो खुब मोजां मोनदों नालेंखर जानाय आयु नायलाय बानलायलायथारदों इसोर लेथ्राथ्रानो नै जायथां जा गोथाव ओइ गोथाव नामा खुम लायलायथार नै लोगोफोर जोंना माने दिनै दाउदै एवदों आरोना रुनानै फ्राय एवखादों नै आंसो एवदों जय भलेनाथ दिनै बिदिनो गोथाव मोनजाबाय थाथों नै ओमफ्राय ओंख्रियाथ' जोंना माबासो ओंख्रि गैया जेबो भिन्दि भाजा ओमफ्राय आलु बाथोन ना बाथोनसो दाउदै दैबेसे जायो आं नै लोगोफोर 7टा हारसिंनो ओमफ्राय मैथा ना ओमफ्राय नैबे जाहैबाय माबा आलु बाथोन ओमफ्राय इसिना नै मिरामिस बिसोरो जाया आरोना दाउदै मिरामिससो ओमफ्राय सासेया जायो नै जोंना बिमाया लकेल दाउदै लायबावसो बेना बाबा आं 7टा जानायनि पावारा बेना दैसे जानायावनो जायो आरो लकेल दाउदैया नैबे हाम्फेयाबो जाया दाउदै जागोन नामाथाय दिनै जागोन नामाथाय जागोन जाया ए लांफैनो जायोबालाय मिरामिस जालायबावो एसे सालु आनद जलदि हा दैनै नों जागोन आया दैसि गाज्रि जागोनदां होननानै इलाय हैबावदो माबा दैसि जागोनबा दे जायाबा था निजा जायालै इदिखो रानगोनब्रा सोरथो राना होनदों आं जागोननि र' खावसे र' नायनां आंना थास'बो दङ दहायनि थास' होबाय ओम प्रभु दायो जानाय गोरसां होद साला दहाय ना होदोंमोन नामा थास'आव नाथुर मोनजादों माथो आंना गोथावानो नै आलु बाथोनाबो ना बाथोननो र' दाउदैखौ जानां दाउदैया गुदुंथार माथो हिट गुदुं गुदुंखा
जाखावगासिनो